खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय दिनै बोसोरनि जोबथा सान आरोना 2025 नि 31 डिसेम्बर सना दे दिन्थिनाय दे नोंखौबो दिन्थिनाय दे गासिबो दे बदे दे नोंखौबो दिन्थिनाय आच्छा भिलेन स्टाइल गानलायदोंहाय नै दादुनि होफैनायनि भिलेन स्टाइल चालसानि आबैसो होलांदों ने आच्छा रे बापरे बोसोरनि लास्ट बोसोरनि मोसाना रंजाना देखायदो दे आच्छा दे सोना दे मोसाना दे रायजोफोर थांफिननायनि सम जालायबाय नै गावनि डेस्टिनेशन फारसे थांफिननांगौसैलाय आरोना मा खालामनो बिदिनोसै दा आफानि न'निफ्राय थांफिननोसै आङो दिनैहाय डिउटि दं नालाय थांफिननोसै ओमफ्राय बिनिफ्राय आङो एब्र'हाय आस्ते दखनानि कालेक्शनफोरखौ आं देखायफिनसिगोन आरो जायफ्रा अर्डार होनो गोसो नोंथांमोना अर्डार हरनो हासिगोन थांनायनि सिगां गुदुंनो एसे ओंखाम जानोसै बिमा फिसा लाफा ओंख्रै अमा बेदरजों अमा बेदर गोरान नायसै ओइ फिसा दादैसन हामा này bà này yummy thầu sẵn đó bác thầu chuồn à lê nàng ra đầm lấy khăn phải hay này thì biết lộc ê chưa yummy yummy लाफा ओंख्रै बा बज'नि मोखै लाफा मा ओंख्रै लाफा अमा जज' देबा अमा जज' मा मैगं ग्राय गबायनि बाबुनि एसे माबा लाबोसै जादो बेखौ आच्छा दे हानि दुदु गोरानाखौ जानो हानायलै बाबा नाना दुदुसो बाबा नै अमा जज' गोरानसो अमा जज' रायजोफोर दिनैहायलाय बयबो हरावहाय रंजानोसै आरोना मस्ति खालामनोसै हरनि 12टा जाबाथाय बोसोर गोदान हाबबाय गाबोनथ' पुरा पिकनिक जानो ओंखारलागोन मानसिफ्रा बेनि थाखायनो बयखौबो एडभान्स हेपि निउ इयार रायजोफोर आरो एसे केयारफुल थाला पिकनिक जानो थांलायो मालायो ओरैबादि एक्सिडेन्ट जासोयो आरोना बिदि गोजां बोथोर समाव खुवासाजों मानोना जेबो नुवा नालाय बिरादनो जोंथ' डिउटियावहाय मोना जाबाथाय बेलासिनि 5टा बाजि जाबाथाय एक्सिडेन्ट केसल' हाबखायो ओरैबादि गाज्रि डिउटि थाङो नै मा दुदु बाम मानोथो ओंखारनो फैसे आयु गिलिर नोङो थिखांनो हालाया बिदि खालामथ'वा नङाबा जों जाग्रोदो दे मामिबो जानांगौसै दे गोख्रै दे जुथासो बबायो दे मा खालामनाय रायजोफोर ना बिदिनो दाबसे जायगायाव थाथेरनो मोना ओरैनो खारदावगासिनो थानांगौ जायो बे बोसोरावथ'
खनसे आबौ थैबा फैनाय जादों फैनायानो जाया जेरावबो आरो गथ' गोरलै लानानै बेसे थांफै ओरै खालामनो हानो माने बहुत दिगदार जायो आरोना बेखायनो आङो सिरिनो सानफा गाहाम सुटि मोनबाबो सिरिनो थासै ओरैनो डिउटि खालामो थायो मावो दाङो ओरैनोसै रायजोफोर फाइनालि नै रेडि जानानै ओंखारबाय थांफिनोसै गालांलायनोसैलाय बिफानि न'खौ हिन्जावफोरनिया बिदिनोसै आरोना आलासि बादि जेरावबो जेराव आलासि I'm gonna miss देग्लायनि बे बोसोरनि जोबथा फैयै गोजानै लामा बारबोबाय रायजोफोर ओरैबादि लाखि आङो माने आं डाइरेक्ट थांग्रा बास मोनबाय आरोना भुटाननिफ्राय फुनसिलिंनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय नङाबा आङो एकदम 2.5 घन्टानि जार्नि खालामनानै थांनो गोनां जागौमोन ओमफ्राय आं दा एसे गोख्रैनो सहैसिगोन ओरैबादि लाखि ओरैनोथ' लाखिलाबाया बिसोरो लांलाबाया ओमफ्राय आंखौ अमा सिदरसि बुंनायखायनो लाबायना अमासि मानसिखायनो बयबो अनोदां आंखौ इसोरा अनखांनायखौ लाबोयोदां मानसिफोरनि गोसोआव फाइनालि नै डेस्टिनेसनाव सफैलायबाय आरोबाव सोरबा दख'ना लांफैनोहाय सोंहरलादोंमोन दिनैनिफ्राय आंखौ लोगो मोनसिगोन नोंथांमोना जायफ्रा फैनो गोसो दख'ना लांफैनो गोसो न'आवहाय फैनो हागोन नोंथांमोना फन हरग्रोनानैहाय फैबानो जाबाय एसेनो दिनैहाय सान्दुं नुजादों बिराद आराम मोनदों आरोना सान्दुं मोननायखाय डिउटि सुरु जाफिनलायनोसैलाय डिउटि ओमफ्राय ओरैहाय खामानि माखासे एक्सट्रा दख'ना फाननायनि खामानिबो स्टार्ट जाफिनोसै मानसिया संसाराव थासान्दि मावनानै जानांखायो नालाय मावनानै जायाबाथ' उफाय गैया बयबो मावनानै जाखानाङो आरो जायफ्रा गोनां गिदिर बा आजौ आजायनिफ्राय गोबां धन सम्पति गोनांफ्राबो आखाइ हेबनानै जिरायनानै जायोबा बे मोनसे समाव जोबहैलाङो आरोना बेखायनो जोंफोरथ' मिडिल क्लास मानसिफोर जोंफोरबादिया मावनानै जायाबा उफाय गैखाया ओंखायनो दा गावनि डेस्टिनेसनाव सफैफिनलायबाय फाइनालि नै एन्ट्रि लालायबाय मेंथारबायहाय बिराद गारि गाखोबाबो मेङोना साननैसो न'आव थाहैनायावहाय ओरैबादि मोजां मोनदोंमोन मा खालामनो ना रायजोफोर उफाय गैया मावनांगौ जायो न'आव थाहैनायाव ओरैबादि मोजां मोनदों माने सुटि मोनबा ओरैनो डिउटियाबो सुटि थाबा ओमफ्राय जेबो खामानिबो बारा थायाबा बा फिसाज्लाजोंबो एसे सम बांसिन होनो हायो नालाय ओमफ्राय बिरादनो खुसि मोनफ्राङो आरो उफाय गैया माथो खालामबावनो बेक टु वर्क आरोबाव सफैफिनलायबाय बिदिबा रायजोफोर बयनिबोसिम गोजोन्थों आरो बयनिबोसिम एडभान्स हेपि निउ इयार